Hello everyone, welcome back to Sia Vlog. So नोंथांमोननिसिम आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोननि बुंबाय थानायाव नोंथांमोना कमेन्ट खालामदोंमोन जे आदा लिंसारनि न'खौ देखाय होननानै। आदा लिंसारनि कमेन्टआनो सबसे बांसिन आरोना आं फरायजोबदोंमोन बयनिबो कमेन्टखौ। स' नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट हरदों आदा लिंसारनि न'खौ देखाय होननानै। स' आङो दिनै आदा लिंसारनि न'खौ नोंथांमोननो देखायमारसै। स' नोंथांमोना फार्स्ट टु लास्ट नायलांबानो जाबाय भिडिअखौ। आङो लाइन फारि फारि देखायलांगोन आरो जुदि हायोबा आङो दिनै सोरजिसुमा सिंगारा बिनि न'खौबो देखायगोन आङो जुदि हायोबा। स' नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय भिडिअखौ आङो देखायनोसै आरो। हमफाग्रा गैया दिनै सासे सालायनानै आं उनाव जिरायनानैसो आङो भिडिअ खालामोमोन। दिनै गैया रावबो फैनो सोलाबासै ओंखायनो आङो हारसिंनो फैनांबाय। दा थिथागुरि मोनसै आरो सोरजिसुमा मोनना थाङोबा काटलगुरियाव आरो थिथागुरिनि नैबेजों हाबलांनांगौ सालाकाथि थांजाग्रा लामाजों। स' आं दा बे लामाजों हाबबोबाय आरो ना। स' आं थांगासिनो दा हारसिं बरिया गुसु फ्रेस मोनलायलायखायोलै फुङाव सयथिबो। मजायानो आलदा फुंनि बारा फ्रेसल' मोनखायो। खुवा खुस्रोलायदों नै एसे नायनो हागोन। जा मोजां मोनो आरोना फुङाव। ओइ सोरनि दाउमोनलाय थैबायलै बे सयथिबो। बेलाय नायहरनो हागोन। बे दा काटलगुरि मोनसै आरोना थिथागुरिजों हाबबोबाय आङो। स्टेडियाम हारसिंसो ओंखायनो हमनो एसे खस्थ' जादों। दा थांगासिनो सम मोनसै आरोना बिसोरना। आं सफैबाय आरोना नैबेजों आरोना लामाया सोरजिसुमा मोनना बिजों थांबाय। बै न' नुहुरनायानो आरोना नैबे बे न' नुहुरनाया। मैनानो आङो नोंथांमोननो आदा लिंसारमोननि न'खौसो देखायनो सानखादों। स' आङो बेखौ ओरैनो जास्ट देखायफानोसै होननानै आङो देखायफैबाय आरो सोरजिसुमा सिंगारनिखौ। स' बेनो आरोना नै नायना लाबावदो खनसेबाव काटलगुरि गामियाव आरोना। स' आङो नोंथांमोननो लिंसारनि न'खौ देखायनोसै आदा लिंसारमोननिखौ। गारजोब्बाय सयथिबो फुंजों माजों खानाय दावखोनायजों फाग्ला नुबायलै सयथिबो। खेबनै एसे खस्थ' मोनबायलां हारसिंखाय। नै गारिया हारसिं खारग्राखायसो आंना एक्सिलेटार गाज्रि जानानै दं आरोना गारिया। स' नोंथांमोना नायनो हागोन नै आं दा खोदोमथलायाव दंफैयो आरोना। EST श'रुमखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना। बे BTC सेक्रेटारियेटनि एसे बारबोनानै नैबे EST श'रुमखौ बारनानै आरोना नैबे वाइन शप दङ बेखौ एसे बारनानै बैजों हाबलांनांगौ। आं दा देखायलांसै आरो नोंथांमोननो खोदोमथला होनो बे जायगाखौ। स' आं दा थांनि नायनो हागोन। आं दा नैबे लामाजों थांसै आरोना गारि फैगौ हारसिंबाथाय जारलाथारलै। स' आं दा बारस'नोसै आरो नैबे लामाजों थांनांगौ आरो आर'नाइ कलेज थांग्रा लामाजों आरो नायनो हागोन। मेम'रि रिमाइन्स दं आरो नैबे गोजौआवबोलाय रेस्टुरेन्ट। बे लामाजों आं थांसै आरो बाइकल' बुइख्ल'थार लामायाबो नै सिसि ब्लकआ गाहांजोब्बाय। दा आं बे लामाजों थांनि आर'नाइ कलेजनिफ्राय देखायगासिनो आं नोंथांमोननो। आर'नाइ कलेज मोनबाय आरोना आङो नै। बे लामाजों फैबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना। नैबे न'आ बरियाथारलै। आखाइ फारसे आगसिथिंजाय हमनायखाय बारा मोजां जायासै आरोना भिडिअआ। नै एसे मावनाय जाबायदां बा साउन्ड क्वालिटिफ्रा बारा मोजां हाबासैदां। एसे आंनि आखाइ हमनाया होथेला जोबनाय जाबाय आरोना गाइसमोन। नैबे आखाइ फारसेजों सालायबाय नालाय। स' आं सफैबाय आरोना गाइसमोन। हेलमेट हमनांबाय मानो होनबा केमेरा दंजोबो टाउनाव। स' बोरै बदिसोनोमोनलाय बेलाय बै नुहुरनाया आरोना नैबे नुहुरनाया नैबे बेनो आरोना। स' आं मोजाङै देखायहरनि र'। बोलाय नायहरनो हागोन गाइसमोन। नैबे आरोना नै नैबे बेयाव थायो आरोना। स' आं एसे मोजाङै देखायहरनि र'।
बिलाइनि लामाफोरखौ देखायना ओरै थांबाथाय गौरांबो थांजाबाय ओरै थांबा डनबस्क' स्कुल फुजिमोननिथिं थांबाय ओमफ्राय ओरैबाथाय बे अक्जिलेम स्कुल आरोना बे लामाजों ओरै फैनानै स' बेलाय माथो गाइस बेनो आरोना बाव थायो आरो स' आं देखायनो खाथिनिफ्राय मोजाङै बे न'आव थायो जों दा लकेसनाव सफैबाय आरो आदा लिंसार थाग्रायाव बे नङा दे नङा आं बेखौ जास्ट देखायदोंसो नैबे पार्किं आरोना बिसोर बाव गारि दोनो नाथाय बाव दा गैथ'वा बेना बेनिउसो आरोना माबाना आदा लिंसारना नोंथांमोना नायनो होनबाय थादोंमोन ना नै देखायनोसै आं नैबे न'आवनो थायो आरोना भारासो थायो आरो ओरै सासे मैया नुदोंमोन आङो ओरै फैनानै बेबो भिडिअ बानायदों आरोना सासे बिथिंजाय थायोनो बेबो नुबाय थायोनो आं बिनि क्लिप्सखौबो ससे होनानै होनो नोंथांमोननि ओरै अक्जिलेमजों फैनानै ओरै फैनानै ओरै खेबलांदों आरोना बेबो सासे हिन्जाव आरोना इउटुबाव हगारदों बेबो बेलाय नङा बेनो आं प्रुफनि दराव आं नोंथांमोननो देखायनोसै बेनिखौबो नोंथांमोननो स' नायबानो जाबाय नै बैयो बिल्डिं एसे गोजौ नुहुरनाया फुरानाया बेयावनो थायो आरोना लिंसारमोनाहाय बेनो आं बेखौनो देखायबाय नोंथांमोना आवगायाव देखायाखैमोन ओमफ्राय नैबेयावनो एखमबा लिंसारनि मामिजों ओमफ्राय मेक्सजों बेयावनो अफिसनिफ्राय फैखांनानै मादैया बेयावनो दौगिखौ गेलेहोयो आरोना जायगाया बेनो माने जोंनि खाथियानो जाहैयो दा जोंना बुंनो थाङोबा जों थानाय जायगाया सेलिब्रिटि लिंसारनि खाथि आरो फुजि एक्ट्रेसनि खाथि जाहैयो आरोना ओमफ्राय नैयाव टार्निंआव दखान मोनबाय आरो टार्निं जाबानो जोंनिसै आरो देखायबाय आरो खिथाबाय आरो आं मिथिनायखौ शेयार खालामफाबाय नोंथांमोनजों लामायाव नुफाबाय नालाय गाज्रि मोननो नांला सिङाव थांनानैथ' जों देखायनो हाया नङा होमबा ओरैबो नुहुरो नै बै बिल्डिंआनो फुङाव सयथिबो बिराद मोजां जामारोलै टाउनाव नायलाय ट्राफिक गैया मा गैया दाहाय नायदो नोङो टाइम जाबाबाव बाब ट्राफिकखौनो बुंनाङा आरो ओरैबायदि धुल मिथि एकदम माबा हाद्रि हाला जाजोबो लामाया दा नायनो हागोन बेसेबां सान्थि नै फुरा गंफा गंनैल' गारियानो बरिया मोजां मोनखायोलै सयथिबो फुङाव आलदा फ्रेस मोनो स' फैबाय नालाय फैबाय आङो नोंथांमोननो देखायनो सानदों आरो भितर एक्ट्रेसनि दखानखौबो बै नुहुरनायानो आरोना भितर एक्ट्रेसनि दखाना नैबे आगरा बेलेग बैहाय फ्लिपकार्ट अफिस आरो नैबेयाव एसे पार्क बायदि आरो बेयो ओमफ्राय नैबे गोजौनिया नैबेजों गाखोलांनांगोन आरो नोंथांमोना ओमफ्राय नैबाव आरो दख'ना बेनि दखानाव बायफैनोबा फैनो हागोन गोबां बुस्थु मोनो बेनावबो मोजां फानथारो आरो बे जाहैबाय आब' भितराय एक्ट्रेसनि ओमफ्राय नैबे जाहैबाय लेजिस पिज्जा आरो नोंथांमोना गोसोआव थाखागोन आरो नैबेयाव बाजार श'रुमबो खुलिबाय स' बेनो आरोना भितराय एक्ट्रेसना दखाना स' नोंथांमोनाथ' नुखाबाय आदा लिंसार थाग्रा न'खौ बे आं दहाय देखायनाय न'आनोमोन आरो बेयाव बियो भारा थायो ओमफ्राय बियो सिगाङाव क'क्राझाराव टेङापारायावबो भारा थादोंमोन ओमफ्राय माइबं नोगोरावबो भारा थादोंमोन ओमफ्राय दा बियो खोदोमथला बे आं दहाय देखायनाय न'आव बेयाव थायो आरो आदा लिंसारा दा ओमफ्राय आङो एसे डिटेल्स लानानैसो बानायो आरो भिडिअखौ ओंखायनो एसे लेट जायो थामारो ना थामारा बाव नंमारगौ ना नंमारा जायनिखौ मिथिया आं बेनिखौ डाइरेक्ट देखायो ओमफ्राय जायनिखौ मिथिया एसे डिटेल्स लायो आरो आङो एसे बेनिखौ डाउट दंमोन नालाय बियो सोलायबाय थायो नालाय ओमफ्राय दा बावनो थामारो आरो बियो आंनि सासे लोगोआबो पार्सेल होयो नालाय आं बेनावबो सोंदोंमोन बियो आदा लिंसारनो हैनो मोन्दों आरो पार्सेल बेयावनो हैनो मोन्दों आं बेखौ मैया लानानै थांदोंमोन ओमफ्राय न'खौ सोंबाय आङो मोजाङै ओमफ्राय बेनोमार आरो आं जायखौ सानदोंमोन बेनोमार ओमफ्राय आङो दा दिनै भिडिअ खालामहैमारबाय नोंथांमोननिसिम स' नोंथांमोना नायनो गोबाङानो कमेन्ट हरबाय थादोंमोन नालाय आंबो थानो सुखुवासै आरो दिनै ओंखायनो भिडिअ बानायथारबाय आङो थांनानै स' खायसेया ओमफ्राय आंखौ जानला मोनला भिडिअसो बानायो सानो खायसेया कमेन्ट हरदोंमोन आरो साफा सानै हरदोंमोन मालायनि न'खौसो देखायलाबायबाय नामा फेकसो नामा होननानै ओमफ्राय बिदि नङा आरो आङो एसे डिटेल्स लानानैसो बानायखायो नालाय स' बेयाव थायो आरो दा आदा लिंसारा स' भिडिअआ हारसिं खेबनायखाय बारा मोजां जायासै जानो हागौ मानो होनबा हारसिं खेबनाय नालाय आं मोजाङैबो खेबजोबनो हायासै बिराद मावोबो ओमफ्राय गारि सानो माने बिराद दिगदार जायो स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ स' बाय गाइस